सिबा दिनै गेरान्टि होनो हागौ जे बेयाव साख्रि मोनगोन। आं बुंनो सानो बिटिआर कर्टनि गेजेरजोंनो सासेबो दिनै आर्मि पुलिस सुकिदार साख्रि रावबो मोनाखै। सोर बुंनो हागौ दिनै बे थार्मेल प्रजेक्टआव बिटिसिनि इयुथफोरा साख्रि मोनगोन। गोख्रों रावजों गाग्लोबलायगासिनो गाव गावनि पार्टिखौ जौगाहोनो एबा पावाराव लाबोनो थाखाय गोबां नारा नाथा नाजागासिनो। दा बेजोंनो लोगोसे मानाव गेदेर जोंना बिक्रम आदाया मा खोथा बुंदों जे BPFनि गागि जेन'बा बिसोरो माखासे माब्रै नंगौ माब्रै नङा आरो BTCआव मा फांसना गोमादों गोमायाखै बिसोर गासैखौबो मिथिजोबगौ ना। अब्ला जोंनि BTC जे एकर्डजों मोनखानाय बै एकर्डजों मोनखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ दिनै लासैनो गैया खालामगासिनो दङ। आरो जे मोनथाम जे जथायै सरखार खुंनाय आरो BJPजों एलायन्स खालामनानै दासिमावबो दङ एबा जे फैगौ BTC जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव आलदा गेलेगोननि सम्भाबना आलदा गेलेगोनबाबो BJPआ ओरैबायदि स्मार्ट टेक्न'लजि मेसिनफोर बायदि जानानै दङ जाय BTCआव बबेया पावार बोयो बेजों सुम्बुकफोर बायदि खालथाब बोख्लाबनानै बैजों सरखारखौ दागोन बेबायदि आरोखि। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बिक्रम आदाया जे प्रमद बर'नि सायाव माबायदि गोख्रों रावजों गाग्लोबदों एबा नंखागौबो जे BTCआव माखासे जोंनि लाइमोनफोरनि थाखाय हिनजावसा सिख्लासाफोर हौवासाफोर बेफोरनि थाखाय न'खर साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन आरो माखासे ट्रेन इन्डास्ट्रिनि खोथाफोर बुंदोंमोन। बिसिमाव बिटिआर एकर्ड जाखांनानै जेब्ला पावाराव फैनो थाखाय इलेक्सननि फाथिलायो बै समाव बे खोथाखौ गावनो निस्सय स्वयं बुंनानै लाखादोंमोन। अब्ला भिडिअखौ नायग्रो बेनि उनाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबाय। दाङाबाजि फारसेजों बुङो नांगौ फारसेजों बुङो नाङा। फारसेया बुङो गोबां BTC रायजोआ साख्रि मोनगोन, गोबाङा बुङो जों BTCनि हाखौ जों हगारनो हाया। सोर बुंनो हागौ जे बेयाव थार्मेल प्रजेक्ट APDCLनि आन्दाराव मोनसे कम्पानि जायोब्ला साख्रि मोनगोन? सोर बेक्तिया सोर सुबुङा सोर लिडारा सोर MLA सोर MP सोर मन्त्रिया सोर सिबा दिनै गेरान्टि होनो हागौ जे बेयाव साख्रि मोनगोन? आं बुंनो सानो बिटिआर कर्टनि गेजेरजोंनो सासेबो दिनै आर्मि पुलिस सुकिदार साख्रि रावबो मोनाखै। सोर बुंनो हागौ दिनै बे थार्मेल प्रजेक्टआव BTCनि इयुथफोरा साख्रि मोनगोन? हो नों बिटिआर कर्टआव थानायखौनो हो। सोर मन्त्रि बियो जोंनो फन नम्बर हर। सोर मन्त्रि MLA EM CM बियो बे थार्मेल प्रजेक्टआव BTC रायजोआ साख्रि मोनगोन? কোন MP হয়, কোন মিনিস্টার হয়, কোন MLA হয়, কোন চিফ হয় এই থার্মেল প্রজেক্ট বনালে ব্রিটিশ রাইজে চাকরি পাব? ব্রিটিশ ইউথ বলে চাকরি পাব? কোনে কব পারে? কোনে গ্যারান্টি লব পারে? কোন ছাত্র সংগঠনে কোন লিডারে গ্যারান্টি লব পারে? মই কৈছো এই বিটিআর একৰ্ডত লিখি আনা, লিখি আনিছিল না চাকৰি দিম বুলি ঘৰে ঘৰে ইউথ বিলাকক কনসিডারেশন কৰি পালে চাকৰি দিম বুলি কৈছে হিটোৱে কৰক। এই কোনো গ্যাৰান্টি নাথাকা থাৰ্মেল প্ৰজেক্টত চাকৰি দিব পাৰিম বুলি কোন লিখি দিব পাৰিব? কোন লিখি দিব পাৰে? কোন মন্ত্ৰী, কোন চিফ, কোন MLA, কোন লিডাৰ লিখি দিয়ক ৰাইজক। ৰাইজৰ কথা মনৰ কথা ৰাইজৰ মনৰ কথা বুজক। আজি মই আপোনালোকৰ এই সংবাদ মাধ্যমৰ যোগেদি কলো কোনো ওৱান কেন কোনো কব নোৱাৰে, কোনো গ্যাৰান্টি লব নোৱাৰে যে তাতে থাৰ্মেল প্ৰজেক্ট বনালে BTCৰ ৰাইজ চাকৰি পাব। এই হুপুন একো নাই। এই প্ৰজেক্টটো আনি পেলাই কোনোবা ডাঙৰ লিডাৰে পইচা লৈছে, এগ্ৰিমেন্ট কৰিছে, ইমান কোটি টকা পইচা দিলে আপোনালোকে ইয়াতে প্ৰজেক্ট বনাব পাৰিব। আমি বিচাৰিম নহয়, কলো ইয়াতে কোনো আমাৰ লাভজনক নহব। थैंक यू। जे नंगौ बाथ्राखौ जुदि बुङोब्ला माखासे मानसिफ्रा बैफोर पार्टिनि गरसे गरनै बैफोर माखासे सिरि कल सुबिरा पार्टिनि देखायफोनानै जाग्रा
मोसौ फालोनिफ्राय खारखोमानायनि जाग्रा बैफोरबायदि मानसिया नाङा आरोखि। खिन्थु बेफोरखौ बुंनायाव माखासे जों खोथा बुंनायाव बेफोरखौ गोसोआव नांनांगौनि दाय जानांगौनि खुनु खामानि गैया ना। दे माखासे जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों दफाफोरनि गेजेरजों साख्रि होनायनि खोथा, न'खर न'खर साख्रि होनायनि खोथा, आरो बे हासिब सिबग्राया हासिब सिबग्रानि माखासे बिसिनि जे एक्सट्रा माखासे जिखुनु हक साख्रि बेफोरबायदि मोननायनि खोथा। बिटिसि जोंनि बिटिसियाव एफाबां माने आमेरिकायावनो जाजोबाखै, बेयाव साख्रि मोननांगौ असम्भब। आरो नै दा ओरैबायदि, दा सिगां जे बुंखादोंमोन ना, आरो डकुमेन्टसफोरखौबो गामिनिफ्राय सोरबा बिएआ 10 जन पास बेफोरखौ जिरक्स बानायनानै लाबाय, सोरबा मेट्रिक पासनि साबानि बेफोरखौ जिरक्स बानायनानै, सोरबा पिअ पास 10 जननि बिसोरखौ जिरक्स बानायनानै, बैसोर जिरक्सआ बहा गोमाहैखो आरो बिसोरनि बिलुमैना साख्रिया बहा मोनखो? आरो जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे फ्रि रिक्रुइटमेन्टनि खोथा, फ्रि रिक्रुइटमेन्टआ बहा मोनखो? दासिमबो गैया। बेफोर मोनसे प्रश्न जानानै थाबाय। अब्ला जोंनो जे लाइमोनफ्रा जे बेफोरखौ नायनानै बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन, नाथाय बेखौ गासैखौबो फैलार आरो मिजिंखौ सेस खालामनायनि थाखाय दिनै गासैबो जे सिगाङाव खुंखानाय पावार एन्ड गोनांखा हाग्रामा महिलारि जे सारखौनो फैगौ बिटिसिनि जे चिफ खालामफिननो थाखाय जोंनि गासै बिटिसिनि समस्त जाथि जनगस्ति रावखौबो बासियालासे बैबायदि हाग्रामा महिलारि सारखौ दिनै पावाराव लाखोफिननो थाखाय ज' जयनिं जागासिनो दङ ना नङासै रायजोफोर? दा नोंथांमोना नुगोन। अब्ला माखासे बिसिनि जे आइटि सिल इउपिपिएलनि आइटि सिलफ्रा बिसोर बेबायदिनो गोबां निउस मिडियानि गेजेरजों माखासे स्प्राइड खालामनानै इउपिपिएलआव जयनिं खालामदों, बा ओरैबायदि मोजां मोनो होननानै होगासिनो दङ। खिन्थु गोबां गामि एरिया ग्रासरुट लेभेल, बैफोर ग्रासरुट लेभेलफ्राव जोंनो बिपिएफखौ नांफिनगौ बेबायदि होननानै दंगासिनो। अब्ला फैगौ जे बिटिसि बिसायख'थियावबो आरो इपिबि जे मानाव गेदेर डक्टर अनजालि दैमारि जे मेदामनि जे बे पार्टियाबो गोरायैनो बिफाव लागोन। नाथाय बै बिफाव लानाया जे गासै जाथि जनगोष्ठीखौ रावखौबो नासया, रावखौबो मुजुआलासे मानाव गेदेर डक्टर अनजालि दैमारिनि जे इपिबि माखासे राजखान्थि हान्जायाबो बेबो देरहागोन, एबा माखासे माइनि समस्थिफोराव देरहानानै सरकार जिखुनु हक जाया सरकार दागोनखौ खाथां जानानै दङ रायजोफोर। अब्ला रायजोफोर नोंथांमोना जे इउपिपिएलआवनो जे माखासे, आं बेखौ बुंनो थाङो, माखासे माइनि जोंखौ बुरखायफ्लानानै थाखा फैसा एसे उमुक होगोन, उमुक मागोन, बा जेनेबा नोंनो एथ' बायदि ओरैबायदि होगोन, बेबायदि बुंनानै थाखा एसे लाब लसना बेबायदि थाखा खिथाफ्लानानै माखासे इउपिपिएलआव जयनिं खालामगासिनो दं। खिन्थु मोना रायजोफोर, बै फुरानाफ्रा होनगोन नोंखौ गोदान जयनिं जुदि जाहैदोंब्ला, बे मैया दाख्लैसो जयनिं जाखानानै फैनायासो बेनोसो ओरैबायदि मोननांगौनि बेबायदि। अब्ला फुरानाखा मानसिफ्रा बैसोर जाम्फै दैयाव सोनाय बायदि गांहाबनानै थानाय बायदि सेब बोग्राखा। अब्ला नों गोदान थांनायखौलाय मा फात्ता मोननो ना रायजोफोर? अब्लासै फैगौ जे बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव रायजोफ्रा बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय रेडि जानानै दङ। अब्ला जे जोंनि सिमां आरो मिजिंखौ जोंनि माखासे डिपार्टमेन्ट जे हरफिननाय बैखौ लाबोफिननो थाखाय जोङो गोख्रोङैनो नाजानांगोन आरोखि। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव जुदि मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामहर आरो भिडिअखौ शेयार खालामना